खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी दिनैबो नैबे समाव अनेक बिबिसिनिफ्राय बड'लेण्डनि कक्लाबारि फारामाव सोमजिनाय जेंनानि सोमोन्दै आरोबाव सासे आबादारिया मा बुङो फै जों खोनासंना लानि। आंबो बे कक्लाबारि आन्चलिकनिनो सासे आबादारि। आंबो बे फारामावनो आबाद मावनानै जाग्रा मानसि। नाथाय आंबो बेबायदि थांनाय बोसोरावबो आं दिनै बोसोरबा जाबाय आबाद मावनानै जानाया। बेबायदिनो आं बिथांमोननि ग्रुपआव किसुमान मानसि दं आरो सानैसो बिथांमोना फारामखौ बिदिनो सोरनिफ्राय सोंनानै फैयो मा फैयो ना ग्रुप माबायदिहाय होयो बेखौ मिथिया। नाथाय बिथांमोना जोंनिफ्राय 650 थाखा फैसा लायो बिगासेयाव। बे फैसाखौ होनानै आंबो आबाद मावनानै जायो। नाथाय जों जिबायदि हाखौ मोननांगौ आरो जिबायदि हाखौ लुगैयो बेबायदि हाखौ समाव जों मोनहैया। बिथांमोना सिंजों सिं रायज्लायनानै सोरनोबा मोजां मोननाय मानसिनो बिथांमोना हाखौ होखाना दोनो आरो जोंफोर बिदिनो लास्टआव थाङै थुङै बाउन्डारि हाखौसो मावनो गोनां जायो। मानो होनबा बाउन्डारि हायाव ओरैबायदि खस्थ' जायो, खोथिया फोनायनिफ्रायनो जोंफोरो मैदेरखौ नेनांगौ जायो। हाखांनायालागै जों मैदेरखौ नेनांगौ जायो आरो बिराद खस्थ'। बेखायनो बाउन्डारिखौ फ्राय मानसियानो मावनो लुगैया आरो गेजेराव मोननो लुगैयो। आरो बेबायदिखायनो आंनि साननाय मथेबा गासै बे आबाद मावनाय जाखिनि थाखाय मोनसे कमिटि दानांगौ। बे कमिटिया गासै मानसिनिनो थारमाने गासै हाखौ समानै मोजां गाज्रि दहा बोरिफोरखौ राननानै मोजाङै होयोबा आंबो खोब गोजोननाय मोनगोन आरो। बिदिनो थारमाने जोंफोरो जोंनि बे कक्लाबारि आन्चलिकआ बेबायदिनो जुदि मोजाङै फारामनि हाखौ दा सरकारा लाथ'यो, जोंफोर आबाद मावनानै जानायनि थाखाय बहुद सुबिदा मोनदों। बेखायनो गासैबो जोंनि बे कक्लाबारि आन्चलिकनि पाब्लिकआ जुदि समानै राननानै समानै आबाद मावनानै मोनजायोबा गासैनिबो सुबिदा जायो आरो। आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। बुजिना लादो होनब्ला बेबादिब्ला जोंनि कक्लाबारि फारामा मा जानो थांगासिनो दङ आरो बेखौ जों माबोरै रैखा खालामनो हागोन, बे समा बयनिबो थाखाय साननो गोनां। एसेनोसै, गोजोन्थों। अनेक बिबिसि।